प्रमोद बर' सारनि दैदेननाय गोदान सरकारनि मावनाय दांनाय एबा खामानिफोरखौ लानानै बिटिआर ओनसोलनि गासैबो रायजो राजाफोरा गोजोननाय मोनदों, गोजोननाय फोरमायदों। बिपिएफनिफ्राबो गोजोनदों, हाग्रामा महिलारियाबो गोजोनदों, एनडिपिफोराबो गोजोनदों। जाबायदि खामानि मावगासिनो दङ ना गोदान सरकारा, बे खामानिफोरखौ लानानै बिटिआर ओनसोलनि मानसिफोरा गोजोनदों, राजनिति नेताफ्राबो गोजोनदों, थुनलाइगिरिफोराबो गोजोनदों, खन्थाइगिरिफोराबो गोजोनदों। जोंहा बर' थुनलाइ आफादनि बिबानगिरि बिथांमोनाबो जोबोर गोजोननाय मोनदों। जोबोर मोजां खामानि जागासिनो दङ। बेफोरबायदि प्रमोद बर' सारनि खामानि मावनाय दांनायखौ नुनानै आसामनि राजनिति नेताफ्राबो बाख्नायनो हमदों, आसामनि मेलेमजिबिफ्राबो बाख्नायनो हमदों। जोंहा सानसुमा अनजलि दैमारियाबो जोबोर गोजोननाय मोन्दों सिं सिं, नाथाय फोरमायना लानो हायाखै। बेसेराफोरा अपेनलि फैनानै फोरमायनो हायाखै। 100टा भाषायाव क'क्राझाराव जाबायदि खन्थाइ आवरायनाय हाबाफारि लाबाय, बेयो जोबोर मोजां जादों। आसाम एबा भारतआव बेफोरबायदि हाबाफारि जों नुफेरनो मोनाखैमोन। एनडिपि बिथांमोननो थांना थानायनि थाखाय जा 4 लाख रां करि होबाय, जोबोर मोजां, गोजोननाय मोन्दों। आइजोफोरखौ लानानै खामानि मावगोन। बिटिआर ओनसोलनि गोरिब गुन्द्राफोरनि थाखाय खामानि मावगोन। प्रमोद बर' सारनि दैदेननाय जा गोदान सरकार, बिराद खामानि जागासिनो दं। आसरित मोन्दों मानसिफोरा। आरो 10टा बाजारनि उनाव जाय बिटिसि अफिसाव फैगोन, बिटिसिनि मोनफ्रोमबो अफिसाव फैगोन, बिसोरखौ हाबनो होनाय जानाय नङा। बे जोबोर मोजां खामानि जादों। आं बाख्नायो, रोजा रोजा साबायखर जासियो। बेफोरबायदिनो मोजां मोजां खामानि मावलांबाय थागोन गोदान सरकारा। रायजोफोरनि मदद नांगोन, राजखान्थि नेताफोरनि मदद नांनाय नङा।